खाथिबारि मजिगाव गामियाव जों बेरायफैदोंमोन नालाय नै जायगाफ्रा थाजा थाजा नुथारलै जेरावबो जेरैबो साइज खाथिबारि गामि थांगोन नालाय जों दा बेनिफ्राय बावै जों दसे भिडिअ खालायनानै नायबावनोसै बेनिफ्राय थांफिनसिगोन आरो फैनानै थांफिनसै जायगाफ्राबो जा बरिया बरिया साइज नुयो जायगा दे अब्ला लोगोफोर आं बानायलांनि फुल बागानबो दंबावोसो नै मा बिबार होनो बेखौ गोजा गोजा जायगाया नायलांनायाव बेसे बरिया थाजा बागानफ्राबो नै बरिया थाजा थाजानो जुखामबो दंलायबावोसो नै सेर सेराव सारि सारि गय जोब नै नायलां लोगोफोर बरिया साइज आधा माइलसो जागोनदां जायगाया ओरै टिसि ओरै टिसि दङ नैबे जिंजों आरो ओरै एसे खोलाजों दालि दङ बरिया गोलाव गोलाव सुरलानायखा थाजा नुथारो जायगाखौ आं ओरै दालिजों थांनि दालि टिसिजों नायलांबाय था लोगोफोर नैबे दालि जालायबाय नैबे ओरै खोला साइड ना फिथाइ थायाखै दाबो बिबार बाराखै जायगाखौथ' बिराद थाजा नुयो नुनायालाय आं आलि आलिसो थाबायदों नै आलि मोनबा आरो बारस'नोसै लामाजों बै सथलपारा सानजाना सथलानो थाबायगासिनो दं मथ'नै
ओरै फैफिनबाय आंनि लामाजों ओमफ्राय गया फिसा फिसा गायबावदोंसो बरिया साइसनि। दे अब्ला जाथ'बाय लोगोफोर, मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबस्क्राइब खालायनानै हो लोगोफोर। दायो जोङो नै थांनो ओंखारबाय, थांसिगोन न'आव।